फिसाला लाना गारि बायग्रा फिसाला लाना ब्लड थांग्रा बेटाखौ नै साला फिसालाया साला आंनि गारिखौ लांलायबायलै साला आच्छा गुमा नोंथां आं माबा मोनसे खोथा सानदोंमोनलै मा खोथा ब्रा सन्थला मालायफ्रासो जरा जरा जोंहा बिदिनो थाबाय थानोसै जोंथ' रावजोंबो नायसनजाखाला नङा माथो ब्रा सन्थला नोंथां जोंखौलाय सोर नायसनबावनो बाइक गैजाया मा गैजाया बेनोथ' बे बाइकखौनोथ' सोर खर गैया दुरुननाय बेखौ दाबायदियाव मोनबा ओरैबादि बुगौमोन ना आङो नुबाय सन्थला नोंथां बाइक दंना दं गार्लफ्रेन्डना जेबोनो बेबो दंफालायबावसो नङा माथो जों बाइक गैयालाय हिनजाव मोजां मोनला नामा ब्रा गुमा नोंथां आच्छा सन्थला नोंथां बेफोरखौ बाद होदोलै बुजिबाय आं बुजिबाय होस माखौ बुजिखो ओंखायनोसो खायसे सेंग्राफोर दं हाबा जाखानाय गथ' सासे गोनां हिनजावफोरखौ लाना खारो नङा माथो ब्रा सन्थला नोंथां नंखागौ बिदिखौ मा होनोमोनलाय गेट 1 बाय 1 फ्रि माने बिमाखौ लाबा फिसाया फ्रि बिदिखौ लायाबानो उफायानो गैला बै हौवा गारजानाय माबा गामिनिया मा नाममोनलाय अ बै माबा गामिना बेनाथ' हौवाबो गैखाया बेथ' जौबो फानखायो बेनावनो जौ लोंनानै लासै लासै आंनो ग्रोब फरायनांसिगोन बिदि खामानियाव उन खालामजाया गुमा नोंथां माथो ब्रा थौ लागा याबा पापी गारिया मासाखो गारिया मानसिफोरसो नुलांसिगोन जागोन ना र' जागोन ना जाला साव बाइक ओइ सना बिदि नङालै र'लै र' सना ज' थांगोन ना सानैजों आंनि बेबी बाइक गोदान लादोंना गंसे मावजि बिब्दि बुंना गोसोखावना बुंनांगौ मेंबायलै मावजि गोसो होना खोनासं मालायफोरनि बयफ्रेन्डफोराबा गोदान बाइकफोराव थिखोना बेरायहैयो आंनाबा बे बाइक गेग्रेबावनो गाखोना बेरायबाय थानांगौ बाइक गोदान दे ना बेबी बाइक गोदान लादोंना केटिएमखौ बेनो जायोना बिनिबा खथ' खारबावसो आं बारा साबावासो नोंखौ गोग्लैजानो गिनानै खोबनो मोजां मानोबा नारबाय थायो खेबसेल'सो नारनांदों बेखौनो गोसोआव लाबाय थायोलै बेनो जायोब्रा बेखौनोबा नोंखौ बेरायहोनो आफानिफ्राय सना लाबोलायदां बाइक गोदान लायाबा आंखौबो गैया होनना सानना लाखादो नोङो आं दानो लाया नांगौबा देनां लागोन आयु र'लै गिलु बालु बागानाव
आरो फैला माबार फै थौदो सोलौ होख्लायनांगौ थौ होख्लायनांगौ दिनै थौ बाजै ओइ बाजै ओइ बाजै हुस मानसियालाय दंना गैयाब्रा सोर जाखो जिराय बेवहायनो जोंसो बाजै जोंसो ओइ बाजै जोंसो माथो नोंसोरसो हा माथो हांगिया बंगिया बाजै जाबाय थाखो फाग्लाफोर हाब बाजै मासे साइस जाथारखोब्रा नोंलाय हा माथो खबर माबा बाजै जों नोंखौसो खावनो होनना फैदोंमोन मा अ बाजै जों नोंसिनाव माबा जौ सोलोंनो फैदोंमोन ना औ बाजै जौ सोलोंनो फैदों औ जिराय फैथ' फाग्लाफोर जौआनो मोजां जायाखै खामनायसो जायोना बाजै बेनो गोथावखा ना सन्थ'ला गोथावना नों जायोना बाजै नों जायो र' आं लायनि हा बेसेथो गंसे लाबोदो बाजै थ' सन्थ'ला नोंथां थ' आयै दाबायदियाव मोनो होमबा बेखौ सिन्था खालामनाङालै सन्थ'ला नोंथां आं दं गुमा दं होनबालाय खोथा गैला नोंथां न' फाग्लाफोर जुमाया दे लुदो सन्थ'ला नोंथां सिन्था खालामनाङा नोंथां आं मोनसै masih bisa aduh ayo di mana apa माने खाराथारब्रा गुमा नोंथां बिखाफ्रानो माने खामफ्लंलांजोबगोन नोंना बिखायानो जायाब्रा आंना बेबायदि नङाब्ला जौखौनो लोंनाय बायदि मोना सन्थ'ला नोंथां जौ दोगोन खालामग्रायानो आंना डेन्जारसोब्रा एबारनिफ्राय बेजोंसो मोखां सुग्रा जाबावनोसैब्रा आं सन्थ'ला नोंथां होनबाथ' नों बारा गोबाव जोरनाय नंला मानो नों थैबा आंनि लोगोमोन होननानै फट' गिदिर सुखांना दोनसैब्रा मा नोंथां आं थैयालै सन्थ'ला नोंथां आदसा सन्थ'ला नोंथां खोमाखौ ओरै हरलाय नों रावनोबो खोन्थानाङा दे अ बेखौ गिनाङा नों गुमा नोंथां आं दं सन्थ'लाया नों खिथाजानो गिदोंना आं खिथाया होमबा खोथा गैला सन्थ'ला नोंथां दा मोनायाव सानैजों थ' थांसै गुमा नोंथां लासै गोलैगोन गुमा नोंथां गोलैगोन ओइ सन्थ'ला नोंथां नों आं गोलैनायखौ रावनोबो खोन्थानाङा दे ओइ गुमा नोंथां नों आंखौ थैहां बरफां जालायजासेबाबो आं रावनोबो खिथाया ओइ र' फंबाय र' ओइ फंबाय नैबे जोंना गुमा बिथाङा ओइ बाजैखौ खावनो नागिरदों आं नोंनो खिथादों खिथायाखै आदा नों आंनो खिथायाखै थांदो फंबाय थांदो मोजाङै थांबाय थादो दै आदा ओइ नोंथां आं खिथायालै ओइ फंबाय ओरै फैलाय फंबाय ओरै फै नैबे गुमा बिथाङा बै हौवा गैयै बाजैखौ खावनो नागिरदों आं नोंनो खिथादों जानो खिथायाखै नों आंखौ बिराद खिथाजानो गिदोंना गुमा नोंथां आं खिथायालै आं खिथाया
Apa? Apa lagi? Aku sama pantau area mabe ta. Mana kau? Buat salah. Nanggumun leh, godan. Salah daसो नोंखौ दहायनो रागा जोंनायाव मोननायमोनब्ला दा रागा जोब्बाय बेथा Hei, nanggumun leh, baik godan, KTM. बेखौनो सालायनो नों मोना आं सोलागोन नोंना बेनो जायो खावना लांनायनि साजा बे आं दसे उन्दुनि डिस्टार्ब दा खालाम नङाबा मोनगोनसो नों बेथा Apa leh, nanggumun leh godan. खाथियाव फैलाय बाइक गोदान नांगौ साला बेटा Hai tu, nanggung kau apa? Humarlah apa? Baik humarlah. जायला फा बेखौनो सालाय बेनो मिलाखायो नोंजों बेखौनो सालाय Gakelan leh apa? Godan nangguno, nenghamzino. बिदिसो खोथाया जायो आफा बेनो जायो गोदोबा आं नोमाखौ लाना खथबा बेरायबाय बेनो जायोलै आफा नोंना Nanggu leh apa? Godan, hodobra. होमबा नोंनि गोसोनायखौ आं होगोन होमबासो होगोन आं Hei, apa? Maksud nunggu? Berai babu. Kang segurli jandu ini maksud nunggu? Berai apa? Humasing dah. Nah, apa? खाथियाव फै आफा होनोसै आं Ma, apa? Humasing nama? नांबावगौ Nangla apa? Nangla. Hei, be baikjeng goसोनाय breakup जागोनलै. नै माथो नोंबो इयावसो दं जिराय माथो नोंसो जिराय हाब आदा माथो सुटिं लाबाय थानाय खोनादोंब्रा साजोन डाइरेक्टर मोना मा नामब्रा आदा ओ सारजोन डिरेक्टरमोन लानाया आं खिथाया हाब मा खिथाब्रा मोजां खोनासं दे खोनासंगोन नै खोनासं आं खिथाया है देलै थाब खिथा आं बुंबाय आं खिथाया लोंदा थाब खिथालै आं नोंनो मोजां खिथानि आं खिथाया बादा नाय आदा आं नोंनाव खनसे मोजां सोंबावबाय मानि शुटिं लादों खिथादो आं बुंखाबाय आं खिथाया आरो आं बुंखाबाय बिसोर बानायनायनि नामानो आं खिथाया होननानै आं गोसो बुदों होमबालाय नोंलाय दहायनो मानो खिथायालासिनो थानाय आदा आंलाय दहायनिफ्रायनो खिथागासिनो नोंसो बुजियाखै है गाज्रि मोननांलालै आदा फै थांसै सिखारदो